खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बराय हरबावबाय लोगोफोर। आङो दहायो जों बाजाराव थांदोंमोन आरोना, ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय। भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दे। बाजारखौ नायदो नै, ना आरि फाननाय। আহক ৰাইজসকল, বুঢ়া মানুহ 80 বছৰৰ বুঢ়া হ'ব পাৰে। ঘূৰাই আনি দেহা সবল কৰাই দিব। ধুনীয়া পূজা, ধুনীয়া 100%। সোয়েটার। दखानाव फार्मासियाव फैदों जों मुलि लांनो, एसे बाजार खालामनोसै आरोना लोगोफोर। बाजार खालामगासिनो। खायसाया खायसाया मोजांब्रा। ভাৰতবৰ্ষৰ এটি অতি পৰিচিত মাত্ৰ 100 টকাত দি থকা হৈছে। গতিকে পলম নকৰি সোনকালে আমাৰ প্ৰচাৰ কেন্দ্ৰ বহুত ধৰণে আজি প্ৰথম খাইছোঁ। অলপ খাই আছোঁ, অলপ খাই আছোঁ, পইচা নালাগিব। যদি গেষ্ট্ৰিক আছে, আপোনাৰ লিভাৰৰ কমপ্লেইন আছে, আপুনি অলপ কলিতা খাই চাওক কেনেকি। बाजारा बिराद भिरथार लोगोफोर, बिबारा माखायानो। বিশ্বাসী মিলি হাই হাই কৰিলে। स्कुल नङा। आइया सिंगल सिटिं लाफानाय नङा। এটার দাম বেশি বেচা লাগছে, 50 বেচা লাগছে, আমি 40 লাগাই দিচ্ছি। बाजारनिफ्राय सफैबाय आरोना लोगोफोर जोङो। ओमफ्रायो आं मा मा लाबोदों नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आरोना, नायलांबाय थाबानो जाबाय। नै मेथाइ जाखांबाय जों निमकिजों जिलापि। ओमफ्रायो बे फुलकबि नामाथाय, फुलकबिजों थास' बिथ'रि दं आरोना बेयाव, फुलकबिजों थास' बिथ'रि, ओमफ्राय फुलकबिजों थास' बिथ'रि, ओमफ्रायो इयाव माबा फुलकबि थोबसेबाव, माबा फुलकबि थोबसेबाव आरोना। ओमफ्राय नै आलु बिलाहि, ओमफ्राय दुन्दिया, पियास, थाव, ओमफ्राय नैयो मुलि आरोना, बाबानि मुलि। ओमफ्रायो वाव अमा बेदर, ओमफ्राय नै सिबिंनि मेथाइ। ओमफ्राय दा नै आं 100 थाखानि माबा लाबोदों, 100 थाखा फाननाय फानोना बिदिखौ 100 थाखायाव बिदिखौ, ओमफ्राय मोनसे लाना फैदों आं बेखौ। ओमफ्रायो बेयाव दङ माथिखाल दाब, दङ बेयाव माथिखाल दाब। ओमफ्राय बे जाहैबाय फिसालानि सेन्देल, फिसालानि सेन्देल। ओमफ्राय नै आंना दाउसा माखाया, दाउसा माखाया जि आराम आराम। ओमफ्राय नै खेबजानो मोनाखै नोङो मासे, नै बियो आरो मानै गना दंबावो, ओंखारहांबाय आरोना मानैयाबो। ओमफ्राय आङो आरोबाव आंनाव मा बुस्थु लाबोबावदों आङो माने देखायबावनोसै आङो। वाव नै जोमग्रा आरोना, बेखौ आङो लाबोदों। ओमफ्राय नै आङो जोमग्रा लाबोदों आरोना, जोमग्रा समायदोंना आंजों जोमग्रा नै। ओमफ्राय बे सुइटार। सुइटार गैया। ओमफ्रायो दख'ना दख'ना नै न'नि दानाय दख'ना न'नि दानाय दख'ना बायदि बेखौ लाबोदों। नांगौ माबायदि माबायदि लाहैयो मोजांबो लानो हाया बेफोरखौबो हरदों हर। फाफिखौ मोजां रोंला आगरखौ मोजां नुदोंना नै दख'नाया आंना समायना समाया। ओमफ्राय बेबो सुइटार 100 थाखानि मोननाय मालायफोर गानसेरा नामाथाय मिथिला। सुइटारखौ लाबोदों गांसे ओमफ्राय नैबेखौ आं गाननो लाबोदों बेबो सुइटारानो न'आव गानसाबनो लाबोदों आरोना बेखौ ओमफ्राय नैबे गांसे नै नै ओरै आगर दङ नै ओरै आगर दङ फोर। ओमफ्राय आं बाजाराव भिडिअ लाबाय थानो हायासै आरोना जि भिर मानसिफ्रा एखेबारे बुंनो नांला बेसेबांबा भिर आरोना। ओमफ्राय मबाइल हमथावा माथावा बिराद मनायाबो नासो लानांबाय नालाय मनासो लानो ना मबाइलसो लानो जानानै ओमफ्राय आङो भिडिअखौनो बिदि माबादिया आरोना लादिया। ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे। ओमफ्राय दा सान्दुङा जि गरम गस्लाखौ गाननानै गरम मोनजोब्बाय आंखौ। दा संसै जानोसै अमा बेदर हांनानै जानोसै आरोना नोंथांमोननोबो एसे देखायलांसै। ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो। हांनानै जानोसै दिनै आं माने सानबासो जाबाय नामाथाय अमा बेदर जायाखै बिराद जानो लुगैनानै दं आरोना। ना साननै थांबाय मोनजायैयाव साननै थांबाय सानथाम मोनजानाय थांबाबो नासो जाजादों नालाय। ओमफ्राय आं बिराद अमा बेदरखौ बिराद गोसोखांनानै दंमोन आरोना। ओमफ्राय दिनै लाबोबाय आरोना। ओमफ्राय दा हांनानै जानोसै हांनानै जानो नागिर आं हांनानै जानो सानदों आरोना। ओमफ्राय दा माबायदि जायो नायनोसै हांनानै जायो ना जाया। नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोनबो एसे देखायलांफानोसै आङो नायलांबाय थादोल'। अमा बेदरा नै सावनो खोमोन दङ। माखौथ' सावजायो माखौथ' जायो। हांगोन माखौ जागोन हांगोन। बिदिखौ हांनानै जागोन। बेदर सावग्राया जोंहा नै बेदर सावगासिनो मोनजाथारसिगोन दे नोंनि सावनायखौ। फै लाबोदो जाबाय फै। दे सावदो। बेदर सावनाया थाद लेथ्रा जाजोब्बाय बाबा। गोदान मासे थुफुंसै। ओमफ्राय नै ओरैबो गोदाखांबायानो आरोना। ओमफ्राय बेखौ हांनो थाखाय माबादों आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर आंनि दाउसा फिसाखौ नायदो नै नै मानिया नैजों ओमफ्राय बैजों ओंखारदेरबावबाय आरोना। नै नैबे नैबे आयु गाफ्लेनानै लाबाय हनै आंनि दाउसाया सावगासिनो नै जाग्रोनोसै। थुफ्लेजोब्बाय हांगाराव ओंख्रि संगासिनो थारमाने देखायनायसै मोनाखै दाबो थांनायाव नै सोर दङ? दैमु बिमा फैदों संगासिनो इयाव। ओमफ्राय आंहा ओंखाम आरि मोनखांबाय आरोना। ओमफ्राय दा आं ओरैनो दंथ'यो। दख'नाखौ सुबायबो आरोना आङो दख'नाखौ सुबाय जोमग्राखौबो सुबाय बेखौ सुबाय गाबोन गाननांगोन आंहा बेखौ। ओमफ्राय नैखौ हांखांबाय लोगोफोर सावखांबाय आरोना बेदरखौ आराम सावना लाबाय बिदिनो हांनानै अरखियाव जि मोजां हांबाय आरोना नै जा मोजां मोनखाबाय। ओमफ्राय दा बेखौ हाग्रोनोसै। ओमफ्राय नै दा बेयाव पियास सामब्राम गुफुर। माबाना लाबाय, ओमफ्राय नै आलु थाइनैसो सावना लाबाय आरोना। ओमफ्राय दुन्दियाबो दहायनि हानानै ओंख्रियाव होखोन्दा आरोना बियो एसे। ओमफ्राय दा बेखौ दा सुनानै होफिनसै आरोना। बरियासै जाबाय, आराम जाखाबाय ने बेदरा, जि मोजां मोनखाबाय। नै आलुआबो होखादो, आलु होबाय, थाव होला जाबाय दे, एफा बुरजाहै नामा, खुदै गथारबाय आंहा। दसे जानोसै आं, होला बेखौ ना होबावगोन, होबाय, जाबायल' थादो। दसे साखिनां, साखिनोसै आं। लोगोफोर, जोंना अमा बेदर हांनाया जाबाय आरोना, बरिया गोथाव जाखाबाय, साखिनायखांबायबो नालाय। औ बेदराव बिराद अरखि रोहो रोहो होनानै हांदों नालाय, जि मोजां जाखादों। नै अर होआखै आरोना, अर होबाथाय खामो, गोसोमसो जाबावो। ओमफ्राय अर होआलासिनो बेखौ माबादों मोजाङैनो, एखेबारे जाबाय लथा जाखादों आरोना। लोगोफोर, जोंहा ओंखाम आरि जानोसै आरोना, माने खुदैयानो थाबथाला आरोना, जा गोथाव, आं माने जानो लुगैनानै हाला आरोना बेदर हांनायखौ। ओंखाम जानोसै दा, ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। थ' बाय बाय।